Kasihna Serbia. To 1 2 gas lebih excited to. Anda kan lagi dulu. 1 2 Allah lah tum dekh raha Allah tuba benar boy. Oh लोगोफोर दिनैनि भिडिअ बहुत माय स्पेशल जागोन दै माने दिनै आं लोगोआव थांनो नागिरदों आंनि सासे स्पेशल सासे पार्सन ओके माने आंनि सासे क्रास आरो लोगोफोरथ' बेखायनो बोरैबा नांदो माने गार्लफ्रेन्ड नङा दे जास्ट क्रास आरोना जायखौ माने एसे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जालायबाय माने मोनसेनि मोनसे सानफ्रोमबो जाबाय थायो आरोना माने जोंनिया बरपेटा डिस्ट्रिक्टआव जिल्लायावहा मोनसे ओरैबायदि डेन्जार मोनसे टरिन' फैदों माने जाय मोनसे रेकर्ड आरोना माने बुहुम माने सानसेबो जोंनि आसामाव बिदि फैफेराखैमोन माने जिअग्राफिकेल नायदोंबा बिदि टर्नेड'आ जोंनि एरियायाव जाथावना नङा आरोना खिन्थु जाबाय आसुरित आरोना बोथोरखौ बिनि सोमोन्दै आङो गेजेराव एसे आपडेट होनोसै थ' बाय दाय जों थांग्रोनोसै क्रासखौ लोगो मोनदों आरोना थ' आइ एम भेरि एक्साइटेड थ' बोरै हाबहैगोन आं न'आव आयु माने न'फोराव बेबायदि बिल्डिं आरोना ओरैबायदि हाइफाइ आंहाथ' जिसासखा देखायगासिनो नैबेनि जाहैबाय आंनि रुमा ओमफ्राय नायदो नै जोंनि मालिकनि न'खौ आरोना माने ओरैबायदि माने साजायजोबनाय अके लोगोफोर आं नै थांनो थाखाय रेडि नायलाय माबाथि माने बरपेटासि ओरैबायदि खोमसि जाबोगासिनो माने जोंदि फैयाबानो जाबाय आरोना टरेन्ट'आ थ' बाय द वे माने क्लासखौ कल खालामखाबाय दै थ' बियो ओंखारगासिनो आरोना थ' नोंथांमोनथि माने वेदार दासान्दि बोरै थ' एसे खोन्थाहरलाय थ' जोंथि माने अखा हां जागासिनो आरोना दा बावैसो माने सान्दुं गोसामोन आं दंफैयो क'क्राझारनि BTS माने बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिसनि अफिस खाथियाव आरोना थ' बे खाथियावनो माने जोंनिया क्लासआ आंखौ थाबाय था होनना बुंदोंमोन आंनि मथेबाथ' निसोरनो जां दे नङा सेस लाजिबाय आं सेस मेरा दिल धक धक करने लगा क'क्राझारनि सिख्लाफोरखौ नायनानै मेगना जालालै गाइस दिनै माने क्रास नागिर आन्दायजोब्बायसै आरोना थ' निसोरनो जागोन नामा हेल' लामाया मोननै गावो माथो लामाया मोननै गावो मोनसे लाराबारि थांग्रा मोनसेया माबा होनलाय जोंनि फैग्रा गेन्द्राबिल लामाखौ मिथिया गेन्द्राबिल लामाखौ गेन्द्राबिल लामा औ गेन्द्राबिल लामा दे सोंगोन दे ओमफ्राय बिजासो औ बिथिंसो औ दे थाङासै होनबालाय नों थांब्र'नाङा दे मोनसे येल्ल' बिल्डिं नुगोन बाहाय लाखिसि अके औ लेफ्ट साइडथिं आं नै सफैबाय बे गोमो बिल्डिंनि खाथियाव आरोना थ' बिनि जागोन आंनि क्रासनि नङा आयु मासे माजों थैखाबायलै आङो क्रास बिनि जागोन नङा मेबि आंथ' लाजिनायसो मोनजोब्बाय थांफिनसै आं फाइनालि लोगो मोनमारबाय क्रासखौ थ' मोखां देखायथ'ला दे आं मोखां देखायला दे आं न'आव हाबबाय खिन्थु आङो सेस लाजिजोब्बायलां मोखां देखाया दे जानो तकन हो सकता है गाइस दायो फाइनालि लोगो मोनबाय खिन्थु आं मोखांखौ दायो देखायथ'वा दे दसे उनाव देखायगोन रा निजा दोङो मादै जोंखौ नायबाय थायोनो थेंक इउ लै बादि kasihna Serbia to 1 2 gas lebih excited to Anda kan lagi dulu 1 2 3 bye Miss Presmita Basumatari जोंनि बर'नि जाखांफुनाय सासे इउटिउबार थ' दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरोना माने खाथियाव थाबाय थाबाबो लोगो मोननाय जायाखैमोन खाथिखा जास्ट 2 किल'मिटार्स आरोना नाराबारियाव माने लोगो मोनफेराखैमोन ओमफ्राय दिनैहाय आदाजोंबो लोगो मोनबाय आदायाबो ओरैनो खाथिनिखाय नालाय ओमफ्राय आदायाबो बेरायदों ओमफ्राय आंहाबो बेरायदों मोगथाङाव बारा किउटलिया गैया मोगथाङाव लिंहरलायनानै आरामसे मिट खालामबाय आरो जोङो मोगथाङाव बारा किउट होनदो मबाइलाव एसे बुरै नुयो होनदो ओमफ्राय फैयै बोसोरा 90ल' जाबाय नै ओमफ्राय थेंक इउ दे आगै सना थेंक इउ स' माच दे नि जागलायनो हाला बिनिफ्राय नै बे जुसनिफ्राय बेसां जाबावनो मा बुंना साबायखर होबावनो आङो जानायनि जाया बेनो जाहैबाय दा फाइनालि थ' नैबे जाबाय आं एरैनो बुंदों आरोना क्रास नङा आगैसो माने थगायबाय आरोना बिनानावसोब्रा थ' दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरोना आगैखौ थ' फ्रायनो सिनायखायो थ' जाय सिनाया आगैया जाबाय प्रेसमिता बसुमतारी थ' इउटुब चेनेल दं रिसेन्टलि आगैया 30K साबसक्राइबार कमप्लिट जाबाय दिनैनो मैया जादों दिनै थ' कंग्रेचुलेसन बेनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय दा आदाया फैनानै माबायदि मोनदों मोजां नांदों बिराद मोजां नांबाय आं जास्ट आगैखौ नायनो फैदों आरोना माने मोगथाङाव बोरै थ' मोगथाङाव बिराद मोजांखा आंहासो एसे फसायलांसिगोन
बाय थांसै दायो हा Bye bye. थ' आबाइखौ जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामबानो जाबाय प्रेसमिता बसुमतारी डिसक्रिपसन थागोन लिंकआ दे बारे मादै मोन ने थादो बाय बाय दे लोगोफोरदो आं नै न'आव सफैफिनलायबाय थ' बेनोसै जास्ट सिम्पोल ब्लग आरोना थ' जेबो गैया थ' लोगो हमना फैबाय आबाइखौ ओमफ्राय गाबोन बहुद बरिया आरो मोनसे स्पेसियेल सिन बिदिख्रुइ मोनसे भिडिअ फैगासिनो दै थ' मा भिडिअ गाबोन जादों देखायगासिनो हा अके थ' मा बुंनोसै थ' दिनै माने मोनसे इतिहास रासायबाय आरोना आसुरित जोंनि आसामाव मोनसे टर्नेड' फैदों जिअ'ग्राफिकेलि माने क्लाइमेटिक कन्डिसनखौ नायोबा माने जोंनि जायगायाव जाथावथार आरोना खिन्थु बे बोरै जाखो आसुरित आरोना थ' बे मोनसे सिगाङाव जायाखैमोन थ' दिनैसो जादों माने बाय दा वे दासान्दि आङो भिडिअ बनायबाय थानाय समाव आङो बारा आपडेट लानो हायाखै थ' बेनि थाखाय सरि माने गोबां मानसि थैदोंना थैयाखै आं मिथिया दै थ' न'फोरा खिन्थु बहुत बायदों थ' बेनि मोननैसो फुटेज आं देखायगासिनो थ' नायबाय Isigo, baba. Allah, Allah, Allah Allah तुम देख रहा Allah Allah तुम्हारा सुंदर बॉय Allah Allah तुम देख रहा Allah तुम देख रहा Allah लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोसै आरोना थ' आं दानिया माने ब्लगजों लोगोसे मोननैसो फिसा फिसा माने जाय रिसेन्टलि आपडेट माने जिखि जाया जाय रिसेन्टलि निउस जादों बेखौ एसे कभार खालामनो नाजानोसै आरोना जिहेतु ब्लगजों लोगोसे नोंथांमोननो जास्ट मोननैसो नलेज होलांनो आरोना अके थ' गाबोन मोनसे बरियाके स्पेसियेल भिडिअ फैगासिनो थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै ना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै थ' साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो 22,000ल' साबस्क्राइबार नांसिगौ 100K सहैथारसिगोन लोगोफोर थ' जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो धामाके धाम अके थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' बेनि थाखाय बाय बाय लोगोफोर